আজি পোষণ মাহৰ লগত সংগতি ৰাখি আজি কচুগাঁও ICDS প্ৰজেক্টে আজি কস্তুৰবা গান্ধী বালিকা বিদ্যালয়ত আজি এটা এনিমিয়া টেষ্টিং কেম্প কৰা হৈছে। তাত আমাৰ 140 ছোৱালীয়ে আপোনাৰ টেষ্ট কৰাইছে, হিমোগ্লোবিন টেষ্ট কৰিছে। আৰু এইটো আপোনাৰ আজি প্ৰগ্ৰেমটো মেইন উদ্দেশ্যটো হৈছে যে যোনটো আমাৰ পোষণ মাহৰ মেইন উদ্দেশ্য যে মানে আপোনাৰ ধৰক এনিমিয়া টেষ্টিং আৰু আমি মানে এনিমিয়া প্ৰিভেনশ্যনৰ কাৰণে আমি যোনখিনি ষ্টেপ ল'ব লাগে সেইখিনি লগত আমি উদ্দেশ্য ৰাখি কিনে আৰু এইখিনি প্ৰগ্ৰেম আজি আমাৰ হেল্থ ডিপাৰ্টমেণ্ট লগতে এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত ইন কলাবৰেশ্যন কচুগাঁও ICDS প্ৰজেক্টে সেইটো আজি লৈছে। আৰু লগতে ইয়াত আজি আমাৰ সংকল্প যোনটো আপোনাৰ হেৰি হয় হাব ফৰ এম্পাৱাৰমেণ্ট অফ উইমেন, সেইটো আজি তেখেতসকলেও আজি ইয়াত আমাৰ যোনখিনি ক্লাছ 9ৰ পৰা 12লৈকে যোনখিনি ছোৱালী আছে, কিশোৰী আছে, সিহঁতক আজি মেনষ্ট্ৰুৱেশ্যন হাইজিনৰ ওপৰত আজি এটা সেশন লয়, এৱেৰনেছ সেশন দিয়ে। আৰু লগতে আজি বিভিন্ন ধৰণৰ শাক পাচলি আইৰণ ৰিচ যোনখিনি আমাৰ খাদ্য প্ৰণালী আছে সেইখিনি আমাৰ মানে কেনেকৈ কি খাব লাগে আমি আইৰণ আমাৰ যাতে প্ৰিভেণ্ট কৰিব পাৰোঁ সেইখিনিৰ ওপৰতো এটা জাষ্ট এক্সিবিশ্যনৰ টাইপ হ'ল। আৰু লগতে ইয়াত মানে ধৰক এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্ট হেল্থ ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰাও বিষয়ববীয়াসকল আহি কিনে আমাৰ কিশোৰীখিনিক আজি এটা ছেশ্যন দিয়ে। আৰু লগতে ইয়াত সমাজ কল্যাণ বিভাগৰ সকলো অংগনবাড়ী ৱৰ্কাৰ্ছ, ছুপাৰভাইজাৰ্ছ, আপোনাৰ ব্লক পোষণ কোঅৰ্ডিনেটাৰ্ছ আৰু লগতে আপোনাৰ কোকৰাঝাৰ ছ'চিয়েল ৱেলফেয়াৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ ডিষ্ট্ৰিক্ট অফিচিয়েলছখিনিও আজি ইয়াত উপস্থিত থাকেহি। ধন্যবাদ। दिनै पोषण मानि बे दिनावहाय दिनै खालि माने एवेरनेस माबा मा होनो एनिमियानि उपरावहाय एवेरनेस होनाय जादों। दिनैहाय T3 होननाय जादों। बेयो मा होनो ट्रिट आरो टक अन एनिमिया ओमफ्राय टेस्ट, बे मोनथाम उद्देश्य। ओमफ्राय बेजों जोंहा संकल्प हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेननिफ्राय फैनानै मेनस्ट्रुएल हाइजिननि उपरावहाय जोङो केपासिटि बिल्डिं होदों गथ'फोरनो। दिनै KGBBनि बे गथ'फोरनो जोङो केपासिटि बिल्डिं होबाय, एवेरनेस होबाय, माबायदि मेनस्ट्रुएल हाइजिननि टाइमावहाय माबायदि माबा लानांगौ, माबायदि हाइजिनखौ मेनटेन खालामनांगौ, हेल्थआवहाय मा बे टाइमावहाय मा जानांगौ, भिटामिन मा लानांगौ। स' बेफोरखौ लानानै दिनै एवेरनेस खालामनाय जाबाय। ओमफ्राय बिनि सायाव ओमफ्राय आरो जोङो पेड्सबो राननाय जादों दिनै। ओमफ्राय मैगं मा जानांगौ बिनि उपरावहाय डेमनस्ट्रेसन होनायबो जादों। बे टाइमाव मा जानांगौ मा जानाङा बेफोरबायदिखौ गथ'फोरनो खिन्थालांबाय। ओमफ्राय आरो बेवहाय दिनै लगते दिनै माबाबो जोंनि हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्रायबो CHO फैदोंमोन। गथ'फोरखौ मोजाङैनो बुजायलांबाय गासैबो हेल्थ आरो हाइजिननि उपराव आरो एनिमिया जाबा मा प्रिभेन्सन लानांगौ, मा जानांगौ, माबायदि मेनटेन खालामनांगौ बेफोरखौ खिन्थालांबाय। ओमफ्राय बेनि सायाव ओमफ्राय आरो जोंनि एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय DPO सारबो फैदोंमोन। बेबो एसे बुंलांबाय, गथ'फोरखौ खिन्थालांबाय गासैबो मानि थाखाय फैदोंमोन दिनै ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टनिफ्राय, वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय मा प्रग्राम लाफैदोंमोन बेखौ सारा एसे माबालांबाय, गथ'फोरनो खिन्थालांबाय दिनै बे प्रग्रामखौ। औ लानाय जागोन। जों माबा संकल्प हाब फर एम्पावारमेन्ट अफ वुमेननिफ्राय जोंना 100 डेज प्रग्राम सोलिगासिनो जुन मासनिफ्रायनो। ओमफ्राय दा दिनैनि नैबे सप्तायावहाय जोंहा मेनस्ट्रुएल हाइजिन मेनेजमेन्टनि उपराव प्रग्राम दंमोन। स' जोङो दिनै पोषण माहजों इनकलाब खालामनानै दिनै बे प्रग्रामखौ लानाय जाबाय। मेनस्ट्रुएल हाइजिन मेनेजमेन्ट प्लास दिनै T3 एनिमियानि उपरावहाय लानाय जादों। ओमफ्राय आरो नेक्स्ट उइकआव जोङो आरो आलदा जायगायावबो खालामनाय जागोन। एनिमिया टेस्टआथ' जालांबायानो थागोन पोषण माह नैबे फुरा मायाव, आरो उनावबो जालांबाय थागोन बियो कन्टिनिउनो। बे नङा कि दिनैनो बावनो जोब्बाय, बे नङा, दस्रायावबो जागोन। आलदा गासैबो प्रजेक्टआवनो जागासिनो बे प्रग्रामा। स' बे दिनैनि बे T3 माबाया एनिमियाया बे गासिबो प्रजेक्टआवनो सोलिदों। आरो जोंबो संकल्पआबो बेवहायल' नङा, आरो आलदा प्रजेक्टआवबो जों प्रग्राम खालामगोन। आलदा ब्लकआवबो आलदा स्कुल्स बा कलेज बा कमिउनिटि लेभेलावबो जों बे प्रग्रामखौ लांबाय थागोन।